কয়টাই তিনি নিজয়নি ত্রিপুরা সারংনি যে ববাহি মুখ্যমন্ত্রী মুখ্যমন্ত্রী বাগৈব ভগবান শুধু নাকি এডিসি টিটি স্পেলিং কাহাম কাই উচ্চারণ জানি মানো অবলা সানমাসে বতন সাথে ওয়াইটিয়া গোলে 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 হিজাবে গোলে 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 খাবাই খাবাই লাচগো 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 খাবাই খাবাই লাচগো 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 খাবাই খাবাই লাচগো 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 दुस्की बाजार चिनी कैसा कतर जॉइनिंग प्रोग्राम दङ जॉइनिंग प्रोग्राम 27 फेमिली नि 95 वोटार्स चिनी तिप्रा मथा जॉइनिंग खालायका जों बरनो बुबाग्रानि गैते चिनी तिप्रा मथा नि बरनो खाबायखौ लामसगो शुद्ध दुस्की हातियो सिमिया सारा त्रिपुरानो अमहाय प्रोग्राम चलुय दङ जों दिनै नरक नुगुय माना चिनी बिसिकांगो जे बासा जाग्रा जत गुबुननि राजनैतिक बदल याकारै बुबाग्रानि थानसानि मारियो फाइजाक जों आमते फेक जॉइनिंग रक जों बुहाय खाया जों आबोनि बागैनो चिनी जारा चिनी तिप्रा सारक जारा तिनि बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानि याप्रेनो करा खायन बागै फाइका बरनो बिसिकांगो बचारिवैनो चिनी जॉइनिंग प्रोग्राम जों खालायका गै बरनो खाबाय खुबाय जों लामसगो ते आगामी दिनो चिनी तिप्रा सारक मानसिनेन बागै चिनी बोसाबुतिरनि बुसुरनि भबिष्यतनि कगनो वानसुगै जों तिनि बरकनो याप्रिसेमा बागै बरनो खाबाय खुबाय हामबाय याफारो Roma Dutakaya, mono finish mono finish mono finish fight finish atau fight atau finish lagi. Dutakaya, finish fighter. Bos tam satai tam saka 2026 Tama jeng edisi habang di bisiti mamukha naron ang moy tukai klan mo sumbu. Sung saimano. Sung di berapa edisi habang faibano. Sung BJP bai fan kasus zaman bagai, bor bai cek lek zaman bagai. Sung cini bukan modega sung sam faibaya. Haibano. Cini bubagaran cai teman bisiti, bina hamzaman bisiti. Sung cini Ramchandra lugro. Tamu manka ang naron bisa moy tukai klan mo sumbu. Sung saimano. Cini TTA edisi habang स्टेडियम सारा त्रिपुरा वचन चीनी स्पोर्ट्स एंड यूथ एफर्ट्स बेदेनि बुखाबतै चीनी बुबागान नायकल फांबाय चीनी बुबागान थैदुर माबाय चीनी बुबागान चाइदुर माबाय चीनी ऑनरेबल सीएम थैदुरमान बिसितै जों सारा त्रिपुरा स्टेडियम दुइटा मानथनि खुमलुं कायसा मानखा कायसा जों चीनी बायजल मानखा आबो बेबाग चीनी लुपुरनि बागै ते थुमु हामजगि तंनाय थुमुन बिसिति केरियार सामनायनि वानसु तंनाय चीनी जत यांग जेनारेशन बागै ताइबो दं चीनी TTA sa habang bagtay TTA ni history wo amon puila je chini sports school jeta chung mana thamai no sara tripura wo TTA ni amon puila history agi chung khanao sports school boro toke badar gato बादरगा तो थांगे चीनी बर खबाम पड़ना चांस माया वो खामो जुम तफानो याबा चीनी माया गना बोबागन बिसिदे बिनि चाइतो माबाय ताइ चीनी ऑनरेबल सीएम ने तिदिल माबाय सो स्पोर्ट्स स्कूल सारा त्रिपुरा खुंता मानखा खुंसा हाके किल्लावो खुंसा हाके जंपुइ जालवो ताइ खुंसा हाके रामचंद्र तो आबो ताबो चलितबो बसकम फाइने जरवो चीनी स्पोर्ट्स ना हमसे तो चीनी लोकरन बगै आव स्पोर्ट्स स्कूल दाकी खोलना थांगै दं आम हागिनो जों चीनी साब जुना तो जों खुंनि कतार मामुखा कायसे रतनपुर कायसे हाकाय हारेब कुआरो आम कायने फाउंडेशन स्टुडेंट कायसे खा आम यागनो राबर बिजनेस खाय तंनाय चीनी लोकरन बगै बो जों हायना हायनि थागुर गामियाव जों स्मॉल हाउस मानबुखा ते चीनी लोकरन बगै जों पेट्रोल पंप जों सेंगेरे मामुखा ते बसकां जरवो जों खोबि स्कुल मानाय ते डिग्री कॉलेज मानबुरे चीनी आमसायो आबो गाचिनी जत थाजे तमान बिसिते बुबागारा आशीर्वाद बिसिते जों चीनी आमसायो 5 बছর जे चीनी आउटपुट ते चिकन लामा तो खलाइले तो ते चीनी एमएलए बिसिते गोबां लामा खलाइजागैने दङ तेबा जों दिनि बीजेपी में कासु जागोन बिसिते फानो चीनी एमएलए नि बखाक्तिंथु चीनी एडीसी नि बखाक्तिंथु चीनी आमसायो जों साम खलाइजागै दङ एबा चीनी लोगन थाजे तमान बिसिते एबा आम साना मोजमा हायसे
어머도 찌리 클라이 잡았으면 클라이 타나이노 비와 메인 우디에서 하게 찌리 나할 모하게 찌리 뭐가는 원수만 하게 찌리 더 파는 바게 permanent solution जे solution 찌리 더 파는 못 하나니 찌리 어디가 찌리 하니 어디가 찌리 동나니 어디가 대박 어디가 많은 바게 찌리 뭐가라 찌리 저거 클라이 타고 찌리 어디라고 안 베렌 볼아요 찌리 남주가 루코로노 찌리 뭐가라 베렌 볼아요 찌리 뭐가라 베렌을 보이던 찌리 남주가 루코로노 당이 하게 찌리 남주가 루코로 완수나 그는 가그나 가거라 벨레길 고트가 완수만 비슷해 단자 덩의 가박수 덩의 야브리 바스 덩의 정치니 보방을 러그리 덩 파이네 저러고 semua mereka 정부스가 정치니 보방을 때고 그래가 러그리 덩의 थाने 저러고 지니 어느 जनजाति मुरसानी नेता भाइयै बाजारबारी भाइयै जिनि बरमने एमएलए अग्र रंजित देवरमा बनो असंविधानिक কক सबै जाद्रे पद्रे কক सबै बर्तिनि कुतुकला मानि तबो बेबां साबधाननि सानमसुगो जिनि आमसेनि एमएलए न ब जिनि आमसेनि एमएलए बखरस संविधान पोस्ट बोलगाय तबो जिनि लुकुरन बागै सामखलाय तबो बेबा खरकसा दिनि फादर एरियानि बर भाइ जिनि एमएलए आव भाइ जिनि बरमने एमएलए र उल्टा पल्टा কক सबै बर्तिनि गाली गालास करे असंविधानिक কক सबै तबो अब जिनि आमसेनि लुकुरो अब कुल दिन जों एक्सेप्ट खालामनो नाया हैसि जों दिनबो नुखा जिनि आमसाय दिनि जिनि बुबागरा थानो सबायना बागै दिनि जों नुखा बाजार बारिओ आं दिनि मीटिंग को तमो तमन स्ला फाइलिया दिनि खना जिनि टी20 सुपारलिनि जिनि फाइनल मैच तमन बया आरजे मीटिंग तमनि दिनि अजा स्ला फाइलिया जों दिनि अजा नुखा जिनि भरमने एमएलए नि अफिस बसगा दिनि भाइ बीजेपी र अगर हयसे खाइमानि जों सानो नजुबो खबरदा जिनि आमसाय जों कुलिना अशृंखल उशृंखल खायो जों शान्त जों जे तंगजान न जों तंगजान हालनो जों सबायना दिला रामचंद्र लुक्रो बेलेगे तंगजान हामजागो थानजान हामजागो ककबास खाबुसा तंगु आमन बय दिनि अजगा फातर हासेनि मुंगिया कामेनि जनजाति मुरसारक मादानि जनजाति मुरसारक उ तागजन जनजाति मुरसारक खायो जिनरो उशृंखल खायो जिनरो शान्ति शृंखला नष्ट खायो जों आबोकुन दिनि दिगला आमन बय जों थानजा तंगु जों गराक तंगु जिनि बुबार लगी तंगु जों नुगै मानका थाने जरबो अजगा जे सुबानो थानजान सुबायना बागै कम सासिकर स्नामिर हडे अ जाव कुन दिन दय बरिला हाइछि जों नुखाबले जिनि बुबाग्रानि लगिओ जत रामचंद्र लुकुर तंगु जत तिमारसर तंगु बसकेमा जों जिनि बुबाग्रानो 2000 मिशन 2028 जों जिनि बुबाग्रानो अ हानि चीफ मिनिस्टर स्नाबै अ हानि पार्सा याफाना बगै जों जत लुकुर तिया माथन आमी हागे जों सेमा जिनि बुबाग्रा जिनि बय जे सामख्लाय तंगु हार्डवर्क खालाय बदिरि थुयासाय खालाय बदिरि जिनि बय जबा खालाय तंगु जिनि बय बदिरि बुइबा हामि हिजागो बुइबे बेगा जागो बेबा तिनि जिनि बुबाग्रा तिनि बो गिभ अप खायवै बजिनि बय खरन बै जिनि बय जबा खालाय